खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 9 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थांनाय हरनि समाव आसाम जातीय विद्यालय नुनमाटी साखाथियाव गंसे स्पिडआव खारनाय ट्राकआ गंसे स्कुटिखौ सौदावना होनायाव लामानि जाब्रबथाय जानानै स्कुटि सालायनाय सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय आशिष दास 2 बोसोर बैसोनि। आशिष दासआ गावनि न'आव सन्ट्रुपुराव थांगासिनो दंमोन। बे समावनो लामा ससेयाव बे जाथाया जादों। BTSनि सोलोंथाइ बिफाननि बारग' बिथोनगिरि आरो थुनलाइगिरि रिजु कुमार ब्रह्म बिथाङा बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथांनि हरखाबै अराय समनि थाखाय रुंसार जानायखौ लानानै बर' थुनलाइ आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। CISFनि सासे जवाना तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय सालिम स्टिल प्लेन्टआव गावनि सार्भिसनि पिस्तलजों गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय CISF जवाननि मुङा जाबाय शक्तिफेल। रिपर्टनि बायदिब्ला शक्तिफेलआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो डिप्रेसनाव गोलैनानै दंमोन, अदेबानि मेलेमारि जेंनाजों जुजिगासिनो दंमोन। दा बे जाथायखौ लानानै तामिलनाडु पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 6 सुबुङा जिउ गोमानांगौ जादों। तामिलनाडु रायजोनि सेंगालपाट्टुआव गंसे टाटा एसि गारिजों आरो गंसे मुवा बेसाद लांग्रा माल गारिजों हरखाबै जाब्रबथाय जानानै 6 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायजोंनो गुबुन 5 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। टाटा एसि गारियाव गासै 15 दावबायारिफोरा दावबायगासिनो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होनानै जाथायनि सायाव तामिलनाडु पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गासै आसाम फरायसा आफादनि आफादगिरि एबा आसु आफादनि आफादगिरि दिपांग कुमार नाथ बिथाङा गावनि बिबाननिफ्राय हरखाबै ओंखारबाय। बिथाङा गावनि गावारि जेंनानि थाखाय गावनि बिबाननिफ्राय हरखाबै ओंखारदों होननानै फोरमायदों। गिथाव बाथाव ब्लास्ट जादों। वेस्ट बेंगल रायजोनि नर्थ 24 पारागानास जिल्लानि सिङाव थानाय बासिरात सिटियाव गिथाव बाथाव ब्लास्ट जादों आरो बे गिथाव बाथाव ब्लास्ट जानाय जाथायाव सासे आइजो आरो 2 गथ'फोरा गोब्राब जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला गथ'फोरा बमाखौ बल होननानै गेलेनो लानायाव बमा ब्लास्ट जानानै बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बिसोर गासैबो गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामगासिनो दं बिथांमोनहा खालामबानो जाबाय, जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो।